अन्थाइगारफोर बे समाव जोङो साबोर हानजानायनि नोंथांनि जिउआ गाबोन मा जागोन मिथिया दिनैनि जोङो जोंनायनि खामानिखौ मावनि जाकबनि सारि सैद'नि 15 बुंदों नोंसोर गाबोन मा जागोन नोंसोर मिथिया खारन नोंसोरो मोनसे सायखं बादिल' होननानै बुंदों जों मिथिया what gonna happen to our life tonight tomorrow day after tomorrow we do not know जों मिथिया जेबो जों मिथिया बेनिखायनो सम थानायावनो let us sign जोङो जों दिनि खारन समा एखे थाबाय थानाय नङा जाय बुस्थुआ नोंथांखौ दिनै कम्फर्ट होगासिनो दं गाबोन कम्फर्ट होनाय नङा दिनै नोंथाङा माखौबा लानानै जुदि खुसियाव दंब्ला गाबोन बे खुसि होनाय नङा let us be ready जोङो थाम थिम जानानै थानो जोबथारनाय आं बेखौ बुंसै थाम थिम जागोन गासैबो खेत्रआवनो इसोरखौ दहायनाय बायदि नोंथांनि मोदोमखौ इसोरनो नांगौ इसोरखौनो फार्स्ट साननानै लादो for God first place in your life इसोरखौ जेब्लाबो सिगां जायगा दोनदो कमप्रमाइज दा खालाम इसोरजों कमप्रमाइज दा खालाम अनेक लोगोफोर लोगो मोनगोन नागारनांगौबा बेयावनो नागारनानै थां कमप्रमाइज दा खालाम नों मिथिबाय बे लोगोआ थिग नङा गारनानै थांदो आरो बेखौ बुजायनो सेस्था खालामदो मोजां खालामनो सेस्था खालामदो फिलिपाइन्सनि सासे मिस फिलिपाइन्सआ बेनाव सोंनाय जादोंमोन जुरिया जाजेसफ्रा सोंदों ओरैबायदि सोंदों उमुक नोंनाव मोनसे कुइसन दं जुरिनिफ्राय होननानै मिस फिलिपाइन्सनियाव दे मा होनदों मिथिगौ दा जुदि नों जाय जोहोलावखौ हामजायो बे जोहोलावआ जुदि नोंनि रिलिजियास बिलिफखौ चेन्ज खालामनो थोनोब्ला नों सोलायगोन ना होननानै बुंदों रिपिट खालामनि उमुक नों दिनै नों दिनै बेबायदि मोनसे पार्टिसिपेट खालामनो थाखाय बेयाव फैबाय बे इभेन्टनि थाखाय नोंनियाव जोंनि जुरिनिफ्राय मोनसे कुइसन will you change your religious belief for the person you love होननानै बुंदों जाय जोहोलावखौ नों हामजागोन मोजां मोनगोन बै जोहोलावा जुदि नोंखौ बुङोब्ला नोंनि फोथायनायखौ नों सोलाय होननानै बुङोब्ला नों सोलायगोन ना होननानै कुइसन सोंदों अब्ला बेनि एन्सारा मा जाया मिथिगौ दा बे होनदों I'm not here to compromise with God. आं इसोरजों compromise खालामनो थाखाय फैयाखै बे होनदों I wouldn't आं सोलाया आं सोलायनाय नङा जाय इसोरखौ मोनबाय आं सोलाया I will not change जुदि आंखौ बुङोब्ला सोरबा जोहोलावखौ आं मोजां मोनदों बे जोहोलावा जुदि जिसुखौ सिनायाब्ला आरो बेनि थाखाय आङो जिसुखौ नागारनानै थांनांगौब्ला आं बे जोहोलावनि थाखाय जिसुखौ गारा कुइसन सोंफिनदों why मानो होननानै सोंदों because the first person I love is God होननानै बुंदों मानोना आं जाय फिगारखौ मोजां मोनदों हामजादों बेयो बै मानसि नङा इसोरसो होननानै बुंदों wow how commitment how tough commitment बेसेबां गोरा commitment बे एसे साननांगौ दङ आरो आं बेनि बिषय गोलाव बुंनो नागिराखै नोंथांमोना बेखौ साननानै नायदो अनलायग्राफोर let us be ready खेबसेनो बुंजोबनो हाया गोलाव जाखाबाय दा मोनायाव आं साम आप खालामनांसिगोन we are the change agent सोलायनायनि एजेन्टआ आंनो आरो नोंथाङा let the world see us shine इसोरा जोंखौ जोंनायखौ नुथोंसै हामबाय बे बाथ्रानि सायाव इसोरा अरायबो बोर होनानै जोंखौ दैदेनथों जिसुनि मुङै आमेन